हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोना गोबां इसु जागासिनो दङ एबा कमप्लेन मोनगासिनो दङ प्रब्लेम जादों गोबां कमेन्ट्स फैदों जे एडमिट डाउनलड खालामनो हायाखै स' बेखौनो नोंथांमोना सलुसन लाना फैदों गोदान आपडेट बेनो जाबाय ग्रेड 4 एग्जामनि एडमिट होबाय 13,000 भेकेन्सि ग्रेड 3आ होथ'वाखै जेब्ला होगोन स' नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन बेखायनो जायफ्रा दासिमबो जोंनि WhatsApp ग्रुपाव जइन जायाखै स' नोंथांमोना जानो हागोन ग्रुप 1 आवहाय गैला भेकेन्सि गैला होनजायोबा जायगा गैला स' बिनिफ्राय नोंथांमोना ग्रुप 2 आवहाय फैबानो जाबाय गोबां जायगा दंबावो स' नोंथांमोना गासै 1000नि खाथियाव जइन जाबाय देन नोंथांमोना बेयावनो गिबि आपडेटखौ मोननो हागोन आरो लोगोसे बायदिसिना प्रब्लेम सल्भनि बागै स' नोंथांमोना डिसकास खालामनो हागोन दा जायखिजाया लिंकआ डिसक्रिप्सनाव दङ नाम्बार 1 एन्ड नाम्बार 2आ स' नोंथांमोना जेराव हायो बेयावनो जइन जाबानो जाबाय दा जायखिजाया जों एडमिट डाउनलड खालामनाय प्रसेसआव थांसै आरो नोंथांमोना गिनांगौ गैया नोंथांमोना मोनजोबगोन एडमिट मानोना गोबां टाइम दङ दा मोनसेल' बाथ्रा आं बेयाव मोनसे साजेस्ट खालाम सानो गभर्नमेन्टखौहाय लिंकआ मोननै जानांगौ मोनसेया एडिशनेल आरो मोनसेया मेन वेबसाइट दा मोनसेल' वेबसाइटआव गोबां बिजि जादों नोंथांमोनाथ' मिथिखायोना गासै 11 लाख फेमिलि बेवहाय एबा केन्डिडेट्स दङ होनना बुंजायो गासै 11,50,000आ एप्लाइ खालामदों आरो ग्रेड 4 आव एग्जाम होगोन अके स' बिनिखायनो गोबां जाम जादों बयबो नायदों नालाय गोबां जाम जादों बेखायनो नोंथांमोना जावले जावले ट्राइ खालामनांगोन होमबानो एडमिटआ स' जागोन आरो डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो लोगो लोगो नोंथांमोना प्रिन्ट खालामना लाखा जाहाथे फिउचारावहाय प्रब्लेम जायै बायदि अके थ' जियानो जादोला जों फैग्रोबाय मोनसे बाथ्रा जायफ्रा एडमिट मोनाखै मोनसे प्रब्लेम दङ बेनो जाबाय नोंथां मोजां सिगांनिफ्रायनो सेयार खालामखादोंमोन आरो गाइडलाइन्सनि मथे दंखायोमोन जे जायफ्रा एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव डिग्री पास नोंथांमोना ग्रेड 4 एग्जामावहाय होनो हानाय नङा बा इलिजिबल जानाय नङा आरो एप्लाइ खालामनाङा होननानै लिरखादोंमोन जायनि जाउनाव खायसेया खालामदों आरो खायसे खालामाखै आरो जायफ्रा डिग्री पास नोंथांमोना ग्रेड 4 आव इलिजिबल जाया नाथाय मोनसे बाथ्रा जायफ्रा HS पास नोंथांमोना बोथ साइड एप्लाइ खालामनो हादोंमोन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आरो मोननैयावबो एग्जाम होनो हागोन नाथाय डिग्री पासआ 8 पास लेभेलाव 10 पास लेभेलाव हाया बेखौ रोखा लिरखानाय दङमोन स' बे नाम्बार 1 पइन्ट बेनिखायनो एडमिट खायसेया गनाय जायासै स' बिनिफ्राय दायो जोङो डाउनलड एडमिटआव क्लिक खालामबाय ग्रेड 4 आव आरो ग्रेड 3आ माब्ला होगोन दासिमबो डेट ओंखाराखै जेब्लानो ओंखारगोन नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौ मोनगोन आंनि चेनेलाव आरो ग्रुपाव मोनगोन स' बिनिफ्राय जोंहा मा खालामनांगौ लगइनआव जोङो बेयाव लगइनआव क्लिक खालामबाय कन्टेक्ट आसआव आं कल खालामदोंमोन नाथाय कलखौ डाइरेक्ट दानो बिथांमोनाहाय बे मोनसे गाज्रि जादों आंनि मथेब्ला स' कलखौहाय रिसिभ खालामनांगौमोन स' बिनिफ्राय दानिया एप्लिकेसन नाम्बारखौ बिनिफ्राय पासवर्ड होनानै नोंथांमोना लगइन खालामबानो नोंनि प्रफाइला श' जागोन आरो राइट साइड खनायाव एडमिट ओंखारगोन आरो बिनिफ्राय एडमिट डाउनलड खालामनो हागोन स' मोनसे बाथ्रा नोंथांमोननो मोनसे ट्रिक्स लाबोबाय मा प्रब्लेम जामारदों स' जोंहा दायो आइडि गोमादोंब्ला फरगटआव क्लिक खालामनि बेवहाय देन फरगटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव नोंनि रेजिस्टार थानाय फन नाम्बारा नांथारगोन बेनिफ्राय बार्थडेखौ होनानै साबमिट खालाम लोगो लोगो नोंनाव मेसेज थांगोन आरो थाङाब्ला नेटआ इसु बेनिफ्राय खायसे आं बुंनाय बादि जायफ्रा डिग्री पास नोंथांमोनाव थांनाय नङा नाथाय ग्रेड 3 आव नोंथांमोना एग्जाम होनो मोनगोन स' बे क्लियार जाबाय देन लगइनआव आं थांफिनबाय बेनिफ्राय जोंहा मा खालामनांगौनो जोङो एप्लिकेसन नाम्बारखौ बेयाव जोङो एन्टार खालामदो अके एप्लिकेसन नाम्बारखौ जों बेयाव एन्टार खालामसै देन बिदिब्ला आं बेयाव एन्टार खालामसै हमना ला 222 स' बिनिफ्राय दानिया पासवर्डआव ओरैबायदि खालाम जोंहा केपिटेल स्मल लानानै एसे बेले बेजे जाबाय थायो ओंखायनो जि नोंथांमोना जेरै होदोंमोन बेबादि होबानो जाबाय दा हमना ला नोंथांमोना फार्स्टआव केपिटेल होदों अब्ला नोंथांमोना केपिटेल खालामबाय ना स' बिनिफ्राय नोंथांमोना केपिटेल खालामनांला बेखौहाय स्मल खालामफिन अके स्मल खालामबाय ना स' बिनिफ्राय जों दायो स्मलखौ होनोसै नायदो नोंथांमोना नायदो डाउनलड जागोन ना जाया फार्स्टनि अप्सनावनो दायो लोगोफोर आं बेयाव पासवर्डखौ एन्टार खालामबाय जायखिजाया नोङो नोंनि कीबोर्ड दायो लोगोफोर नोंथांमोना जायखिजाया नोंनि कीबोर्डआवहाय मा खालामनांगौनो फार्स्टआव केपिटेल बा केपिटेल होदो बेनिफ्राय स्मल होलांजोब बेनिफ्राय दायो लगइन खालामसै फैदो जागोन ना जाया दा लगइनआव थुबाय आङो दा फाइनालि नायदो नै लोगोफोर स' नोंथांमोना बेबायदि प्रब्लेम मोनदोंमोन ना जे खायसे केपिटेल स्मल लाना आन्दायदोंमोन जायनि जाउनावहाय एडमिटआ ओंखाराखैमोन स' बेनो बाथ्राया नोंथांमोना फार्स्टआव केपिटेल दंबा अके केपिटेलखौनो हो बेनिफ्राय नोङो कीबोर्डआवहाय स्मल खालामजोबदो आरो लोगोसे नोंनि सायाव माबायदि दङ बे नोंनि सायाव जागोन बेनिफ्राय एडमिट कार्डआ नै नायदो लोगोफोर स' दायो डाउनलड खालामनो हाबाय थ' नोंथांमोना बेबायदि रोखोमनि खालाम देन बिनिफ्राय आं लग आउट खालामसै अके लग आउट खालामबाय देन लग आउट खालामनाय लोगो लोगो जोङो फिन खनसेबाव नायफिनबावनोसै फैदो जागोन ना जाया दायो आं एप्लिकेसन नाम्बारखौ बेयाव एन्टार खालामबावनोसै 222 स' दायो लोगोफोर जों एन्टार खालामबावबाय बेनिफ्राय आं बेयाव गासैबो केपिटेल होदोंमोन जागोन ना जाया नोंथांमोना बेयाव नायदो नै लगइन खालामबाय आं देन लगइन खालामनाय लोगो लोगो नायदो नै नोंथांमोना गाहायाव मोनदों
पासवर्डआ नोंथांमोना इनभेलिड दिन्थिबाय स' बेयाव जायासै अके बाथ्राया बेनो आं बुंनाय बायदि जि केपिटेल दंमोन ना बेखौ केपिटेल होनानै गासैबो स्मल दंबा स्मलखौ होलांजोबबानो जाबाय नोंनि किबोर्डखौ जास्ट गोरोबहो अब्लानो नोंथांमोना 100% एडमिट मोनगोन दा बे भिडिअ नायनानै माबोरै मोनखो नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो आरो हानायसेबां भिडिअखौ शेयार खालामदो जाहाथे बयबो नोंथांमोना मोननो हायो स' बेनिफ्राय गाबोन मर्निंआव 8 पासनि डिटेल्स फैबावगोन माबोरै लेखा फरायनांगौ आरो लोगोसे नोंथांमोनाहाय माबादि सिलेबास मोनदों आरो टाइमिं बेखौ जों गासिबो डिटेल्सखौ फारि फारि होगोन देन बेनोसैमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ ग्रेड 4 नि एडमिट डाउनलड प्रसेस